गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ ससियेल मिडिया फेसबुकआव भाइरेल जानाय सानै लाइमोननि ट्रेन्डिं भिडिअनि सायाव एप्सआ खुगा खेवदों। चिरां आरो क'क्राझार जिल्लानि रुगुङाव थानाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टनिफ्राय सोमजिनाय होनना बुंसारो फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन सांग्रां नोगोरारिफ्रा। बेनि सायाव मेरु एप्सनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव औवारिया खौरां बिजोङाव खुगा बेखेवदों। बिथाङा बेबायदि समाज बेरेखा हाबाखौ गोख्रों रावजों निन्दा होना सोंखारियो। बर' गोजोन बिटिआर ग्रेप्टार 2020 मख'नाय 6.3 नं दफाजों सोमोन्दो लाखिनानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि गोख्रों दैदेननायाव क'क्राझाराव बावैसो जालांनाय सावरायमेलाव बिटिसिनो बिटिआरनि गंसे फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय गनायथि होनाय जायो। प्रमद बर'नि नुजाथिनायाव दिनै बिटिआर सोरखारनि सोलोंथाइ बिफान, मेरु एबसु, बर' थुनलाइ आफाद आरो बिटिआरनि माखासे फरायसालिमाफोरनि बाहागो मोनगिरिफोरजों लोगोसे बिटिआरनि गंसे फरायसालिमाफोरखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय लानो गोनां राहाफोरनि सोमोन्दै सावरायनाय जायो। बे सावरायमेलाव नुजाथिफैदोंमोन ABN-DDCEN नि आफादगिरि मुर्सि धनरन्जन लाल आरो गाहाय नेहाथारि मुर्सि जगेन बर' बिथांमोनजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि थान्दैफोर आरो बिटिआरनि गंसे फरायसालिमाफोर आरो सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि मावफुंगिरिफोर। बर' सुबुंफोरनि थाखाय लानाय बे जारिमिनारि थिरांथानि थाखाय ABN-DDCEN आ बिथांमोननि साबायखरखौ गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम बावहरो। बिटिआरआव बिजेपि दोलोखौ गोख्रों खालामनो बिजेपिनि सोलोखान्थि। क'क्राझाराव बिजेपि दोलोनि आफादारि जथुम। हाबाफारियाव बाहागो लायो आसाम प्रदेश बिजेपि दोलोनि आफादगिरि पबेश कलिता आरो एसटि मोर्चानि आफादगिरि सुनत ब्रह्मआ। फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिजेपिआ क'क्राझाराव बिजाथि होगोन होनना पबेश कलिताया बुंथियो। थारैनो बिजेपिआ बिजाथि होयोब्ला इउपिपिएल आरो बिपिएफ बर'नि राजखान्थि दोलोआ जेननाया रोखा होनना बे समाव राजखान्थि महलाव खोब सावरायनाय सोमजिदों। जोबोद दुखुनि खौरां। सारअन्थाइ गावनायजों खनसेयैनो मोसौ मानै, बोरमा मानै जिउ खहा आरो सासे फरायसुलिनियाव नांनानै खुनुरुखुम जिउ रैखा। चिरां जिल्ला पारपटान सिमनानि खाथियाव थानाय दादगारि हाथेसर ओनसोलनि 2 नं खाग्राबारि गामिनि थागिबि रतन मुसाहारिनि नखराव दिनै हर गेजेरनि 1:30 रिंगायाव सारअन्थाइ गावनानै खनसेयैनो मानै मोसौ, मानै बोरमा आरो सासे फरायसुलिनियाव नांनानै खुनुरुखुम जिउ रैखा जानो हायो। बे नखरा मोसौ आरो बोरमाखौ लानानै फिसाफोरखौ फोरोंलांनो थांखि दंमोन। नाथाय दा हरखाब मिथिंगानि जाथायजों बेबायदि खहा जानायाव नखरनि आरो गामिनि सुबुंफ्रा दुखु नांदों। बे खहा जानायखौ एसे अनसुंथाइ मोनफिनगोन नामा होननानै आसा खालामदों दुखुथिया नखरा। दिनै खानापारानि जुनार फाहामथाय मेडिकेल कलेजनि गेलेग्रा फोथाराव आसाम सरकारा मोननै बिफानाव गासै सा 11,236 बिजाथिफोरनो थिसनलाइ बिलाइ राननानै होदों। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी नोगोरमानि खानापारा मिर जुनार फिसिग्रा बिफाननि गेवलां फोथाराव आसाम पुलिसजों लोगोसे 22 बिफाननि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ राननानै होबाय। क'क्राझाराव ICCOनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों जुब महोत्सव खुंदों। बिटिआरनि गाहाय सदर क'क्राझार नोगोराव थानाय क'क्राझार सरकारि गोजौसिन गेजेर थांखिबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 23 निफ्राय 25 अक्ट'सिम सानथामनि हाबाफारिजों लाइमोन फालांगि जुब महोत्सव हाबाफारि बानजायदों। ICCOनि बानजायनायाव लाइमोन फालांगियारि जथुमखौ बेखेवना होयो बिटिसिनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि हाबाफारि बायदियै फैबाय थानाय मेट्रिक आनजादखौ नोजोर बोनानै थाखो 10 आव फरायनाय फरायसाफोरनि दिथागिरिफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारिखौ दिनै बिजनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय थुरिबारि दालाय आफादा बानजायनाय जायो। बे ओंथि गोनां हाबाफारिखौ सामलायगिरि महरै दैदेनो बिजनि दख'रा एबसुनि आफादगिरि मुर्सि सुबिलाल दैमारि बिथाङा। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लानो हायो चिरां जिल्ला एबसुनि सासे नेहाथारि मुर्सि ससिल इस्लारि, सोलोंथाइ नेहाथारि मुर्सि टेबासन ब्रह्म आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि मुर्सि प्रनय ब्रह्म बिथांमोना। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।